오늘의 살이 kumabra pagla tharuri dusi para ke bau bani ne bai lang pagla dusi tharuli pagla mate sai thatu balai dusi thatu tipra pagla aning sni gadi lare ne ko khuna sangbai thananggo aru sayali nongjongbo pagla bichijing sayo serba sayali tets rupra pagla tharulipra thatu लोगोनि थ' सिनायखौनो थाथ'आलाय बवा फाग्लाया थाथ'दोब्रा ओरैनो बाहादुर जहाया हेला थाथ'दोब्रा अननानै आसोल थाथ'दोब्रा फाग्लालै नोंबो दे होमबालाय माथो आसोल बेफोरसो दा लोगोआ थाब लेंहरदोलै फाग्ला नेनो बाथारबाय आङो कल खालामनानै सोंहरलायलाय बबेसिम मोनखो जागोन दे आसोल कल हरनि आङो र' हेलौ सना सफैबाय दा बबेसिम मोनखो दे फैगासिनो फै थाब फै नै आं दैसा सेराव नेगासिनो दङ मावजि थाब फै नेगासिनो दङ नेनो हाथारला आङो ओरैनोबा दे फै सना नेनि हुर्रे हेबिब फैगासिनो दङ नै आसोल बा दे नोंनिनो दिन्थि आसोल नोंनिनो दिन्थि नोंल' लाथारदो आंथ' जाम्बासो जासिगोन नोंनि हिन्जावखौ नेफायैनो हिन्जावखौनो मोननो रोंनाय नंला माथो आंलाय जाम्बासो जाखाबायलै गैला जों बायदिखौसो नायसोमबावनांगौ जाखो फाग्लाखौ दे बिदि नङाब्रा मोनगोनब्रा नोंबो आं दं माखौथो सिन्था लादों नोङो आं दं माने हिन्जावाबो दं हिन्जावखौबो होगोन आं नोंनो बानाय नायबाय थाल' नोङो नायबाय था देलै नों होनायानो जाथोंसैबा फाग्ला सिन्था लानाङा नोङो नोंनि हिन्जाव नायबाबो आंबो थांफागोनब्रा जाम्बालाय बुंदोल' नोङो माबायदि हिन्जाव नांगौ साफा बासि लाबोनानै नोंनो बानायना होथारगोन आङो आसोल माबालै आदा मा होनो आंनो बिराद फिसा गस्ला गानग्रा आरो लंपेन्ट खान्दा गानग्राखौसो हिन्जावखौसो नांगौलै आदा आंनो मोनबा सानखायो आङो बेबायदि हिन्जावखौसो जाफ्लांबायाबो नालाय आंजों रावबो मोनफ्लांबायाबो नालाय जि फसायनाल' थायो आं मालायफोरनि हिन्जाव बिदि लानायखौ जि नायबाबायनाल' थायो आंहाबो थानाय मोनब्ला सानलायो आङो गोसोआव आंबो बानायना होथारदोब्रा बेबायदिखौनो सिन्था खालामनाङा जाखागोन नोंनि साननाया आं दं माने हिन्जावा दंखाबायना आङो जाखागोन दे बै फाग्ला आंना हिन्जावासो फैसिगौ खोमा बारा दालारायसैलै फाग्ला दोनथ'दो बेफोरखौ आयु हनै फाग्ला ना हिन्जावा फैगौ हनै बा गोगोम स्टाइलखा माथो माने एथ'बां गोबाव जायाब्रा सना नेनो बानायानो हाथारलामोन आङो लामायानो गोजा नालाय गोबाव जाबाय आरो सोर सेंग्रा बेलाय लरबा फैनो साइस गैया बाइस गैयानो नायजाखाया मोखाङाथ' माबालै सना बेयो आंनि लोगोसोमोन मुङा बिनि रामोनदा थांसैलै आङो बाल नोंसोरजों थाला आङो बेयाव लाजिनाय मोनबाय आङो माउजि I love you सना I love you too मारुफा नोङो आंनि गिबि मोजां मोननाय सना माइनाव नोंबो आंनि गिबि मोजां मोननाय माउजि सना माइनाव जिखौ नाय दाउ मैना दाउ बिमा माउजि आंखौ नुनानै माबायदि मोनदों नोङो दा मोजाङालाय मोजां महराबो खानायाबो स्टाइल गोनां लायबावसो ओमफ्राय बडियानो गैया नोंना बडियानो फिसा
सोरबाखि बिदि जायो बडिखौनो फिसा फिसा लायो नामा दानि सिंगारफ्रा बडि गिदिर गिदिरसो जिमावसो थांलायो नोंना मा बडियानो फिसा फिसा बडियानो गैया हिट मोनथाराहां बिदिबा जागोनब्रा आंनाबो मावजि नायबाय थाल' नोङो समफोर नायबाय था नोङो जागोन आंनाबो ओरैनोबा जिमाव थांखांखाबाय आङो मैयानिफ्राय थांदों ओमफ्राय दालाय माथो खालामो नोंलाय जेबो खालामथ'वाखै मावजि नोंलाय माथो खालामो ओमफ्राय नोंलाय बेसेबां क्लास होननानै खोन्थादोंमोनलाय आङो बाय'ल'जि डिपार्टमेन्टाव सेकेन्ड सेमिस्टार माथो फनावलाय नोङो केमिस्ट्रि डिपार्टमेन्टाव फिफ्थ सेमिस्टारसो होननानै खोन्थादोंमोन आङोलाय आया फाग्लिसो आंबो बावबाय थायो बेनो औ नंगौ बेनो ओमफ्राय नोंहालाय माथो कलेजाव फरायो खोन्थाखाबाबो बावलायबाय नोङो मावजि आंहा साइन्स कलेजाव फरायदों होनखाबायना ओमफ्राय नोंहालाय मायाव होनदोंमोनलाय दालाय मानो बावखो नोंहालाय आं खोन्थाखायाखैमोन नोंनो फनावनो आङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फरायो केमिस्ट्रि डिपार्टमेन्टाव 6 सेमाव होननानै खोन्थाखायाखैमोन नोंनो बावनायाखौबा सरिलै मावजि बावबाय थायो आं बावफ्लांबाय थादों ओमफ्राय कलेजावलाय माजों थाङो नोंलाय थाबायनानै थाङो ना स्कुटिजों थाङो ना साइकेलजों थाङो आङो थाबायनानै थाङाहाय मा थाबायनानै थांलाबायनांगौ आङो स्कुटिजोंबो थाङा आङो BMW कारजोंसो थाङो आं कलेजाव BMW कारजोंसो जोंहा न'खराव बिराद माहाजोन बाबाया जोंना बिराद मालदार बिराद थाखा खामायो जोंना आङो बिराद गिदिर न'खरनि फिसाजो बिराद थाखा खामायो जोंना बाबाया आरो बाबाया बिराद खामायो ओमफ्राय आंहा बिराद बाहायनो मोनो ओमफ्राय नोंस्रालाय मा खालामो नोंसिना बाबाया माबानि जोंना जेबो खालामा बाबाया जोंना कन्ट्रेक्टरसो जेबो खालामा कन्ट्रेक्टरसो मावबाय थायो ओमफ्राय नोंलाय माथो खालामनो सानदों आं साख्रि लानायनि थांखिमोन साख्रि नागिरगासिनो दङ दा साख्रि मोनखांबाथाय नोंखौ हाबा लानायनि थांखिमोन आरो बेनि उनाव गथ' खांनायनि थांखिमोन दे जाजोबगोन दे ओमफ्राय मा गिफ्ट होनो सानखो नोङो आंनो बुंदोल' नोङो मावजि मा गिफ्ट नांगौ नोंनो गासिबो होजोबथारगोन आङो कलेजावबोथ' थाबायनानै थाङा ओमफ्राय आरो कलेजावबोथ' BMW कारजोंसो थांखायो ओमफ्राय आं स्कुटिजों थांनायानो जाया आंनो स्कुटि नांगौ स्कुटि बायनानै होदो आंनो आयु आं बोरै बायनानै होनो हानांगौ दे मावजि देनां आङो जेब्ला साख्रि मोनगोन अब्ला खामायनो हागोन अब्ला आं नोंनो बायनानै होगोन दे गासिखौबो मा नांगौ बायनानै होजोबथारगोन दे आं जेबो मोनथिखायाहाय फाग्ला आंनो नांगौ स्कुटिखौ नांगौ आंनो माथो हौवा जादों नोंलाय बायनानै होनो हायाबालाय बेबायदि फिसा फिसौ जिनिसफोरखौ बायनानै होनो हायाबालाय मानो गोसो जिदों नोङो आयु मावजि जोंहानो बाबाया कन्ट्रेक्टरसो आरो आंनो गोरिबनि फिसा आङो साइकेलजोंसो कलेजावनो थाङो आरो BMW कारावथ' दासिमबो गाखोनोनो मोनफेराखै आङो आरो बाइकखौथ' आखाइखौनो होजेननो मोनफेराखै आङो बिदिब्ला आं नोंनो बोरै स्कुटि बायनानै होनो हानो देनां आङो साख्रि लायोब्ला खामायनो हायोब्ला नोंनो बायनानै होगोन दे मावजि सिन्था लानाङा दे नोङो जेब्ला बेयाव फैसायानो गैयाब्ला एसेबो बाहायनोनो अब्ला मानो आंखौ मोजां मोनदों एथ' मालदारनि फिसाजोखौ जोंना बाबाया एथ' थाखा खामायो बिराद गिदिरनि फिसाजो आङो बिराद गिदिरनि फिसाजो आंखौनो थाबायखौनो नोंनो होआ लामा सामायाव थांब्लाबो BMW कारावसो दैखांनानै लांबाय थायो नों बायदि मानसिया मोजां मोनो समाया साला बिखारि गोरिब हौवा जोंबायदि मालदारनि फिसाजोखौनो गोसोथोनो फैदों बेयाव थाखायाबोथ' गैखाया जेबो आरो बडियाबोथ' मानसियाबो गैखाया थाखायाबो गैया बडियाबो गैया नुनायावसो हिर' पकेटाव जिर' हा गैया नालाय गैया आरो गोरिबालाय गोरिब बुंबाय हा गोरिब मानसिया मालदारनिखौ गोसोथोनो मोना नामाब्रा बबे खन्थाइ रायथाइयाव नुनानै मोनखो नोंलाय बबे खन्थाइ रायथाइयाव फरायनानै मोनखो नोङो बिदि होनो खन्थाइ रायथाइयाव थाब्ला जे गोसोथोनो मोनो नामा बे मोनसे बाथ्रा नामा नाङा आंनो बेबायदि हौवाखौ दालासो नांगौ रलि मावजि नों आंनि गिबि मोजां मोनबाय नों गैयाब्ला हामा जागोन I love you मावजि नों गैयाब्ला हामा जागोन I love you मावजि नों गैयाब्ला मा जागोन बे
ikut ku sedikit nanti dia Lipsi nama dia bang naruto ku baik tak mausi tat wah mausiไปไหนนึงวะว่าmausiอยู่จังไรอังกูmausiอยู่จังไรฮะนักสิโนพิสิกระmausiกูสักคนมาคือเป็นไรอังmausiน้องให้บ้างกูจะละมาตั้งกับmausiเนอะตัวให้ไปหินกัสเนตองเบียเดี๋ยวบัสกูแค่ฮะAran ku lagu humeda sansai hakla hawa bikari Rona mausi nang mana bisi bung dan nang mana bisi bung mai thayo bisi ta na ha ka sai sa pura tu humeda ka pai tha sang Please na mausi aku kan thang nau na ni please ang ni ya cheu bo hum gan mu ba phun bai tha gan Ku ba phak la me thang siang Ku ma se ka nan thang bai Aku serba nanggu, sampai pulang